हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलां अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा नंगौ जोंहा एबार फैगौ BTC इलेक्शननि उनावहाय जोंहा CM महरैहाय जोंहा प्रमद बर'आ थानाय नंला। अनलि 200 डेल' जोङो बिथांखौहाय CM महरै दोनसिगोन। 200 डेजनि उनावहाय बिथाङा बिटिआर बा एबा BTCनि चिफ जानाय नंला आरो थानो मोननाय नंलिया। जोङो बेखौहाय जों रायजो राजा दोननाय नंला। दा बे खोथाया जोंहा सैथो रोखा जानानै फैदों लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजिगोन। दा बे बाथ्राखौहाय आं बुंनाय नङा लोगो नोंथांमोन। जोंहा बेवहाय B5नि जोंहा बिक्रम दैमारि बे बिथाङा जोंहा बुंना होदों बे बाथ्राखौहाय रोखायैहाय। दा जोंहा 200 डेजनि उनावहाय जोंहा प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारा थानाय नंला बा प्रमद बर'आ CM महरैहाय थानाय नंला। दा बेखौहाय जोंहा बिक्रम दैमारि बिथाङा रोखायै बुंना होदों। नोंथांमोना बिक्रम दैमारिनि बुंनाय माखासे बिबुंथिखौ फारि फारि खोनासंलांजोबबानो जाबाय। दिनै प्रमद बर' बा UPPनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना फारि फारि खोनासंलांदो बे आंनि जिबि चेनेलनि गेजेरजों। Only 200 डेजनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया। 200 डेजनि उनावनो जेब्ला इलेक्शन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला। दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPFनि लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था। नाथाय जों नोंथांनि UPPनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPFआव सोबाय थागोन नङा होमबा? जों सोबाय थागोन आरो नाय बिथांमोनहा UPPनि दैदेनगिरि नोंथांनि फोरजाफोर बिथांमोनहा दिनै UPPनिफ्राय BPFआव हाबफैदों। बेनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा। जोङो दिनै UPPनि दैदेनगिरि UPPनि फोरजाफोर UPPनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ। दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था नङा होमबा? जों स' UPPनि दैदेनगिरिफोरखौ जोङो BPFआव सोबाय थागोन। दिनै साबेसे जइनिं जाफैखो? हिसाबाव दिनै जोङो खोनानो हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन 100नि खाथियाव बुंदोंमोन खिन्थु हयथ' थाखा फैसा होनानै लाखिबाय होननाय खोनादों। जा 46 जों फैबाय जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि खिन्थु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन। बेनिखायनो आं बुंदों साफा सानै BPFनि लिडारफोरखौ लांबाय था खिन्थु स' जोङो UPPनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो BPFआव जइन खालामबाय थागोन। थेंक इउ।